कारिगावनि जोहोलाव दैमालु एकाडेमि गोजौ फरायसालियाव जात्रासि एक्टिं स्टुडिय'जों खुंजानाय गोलोम बोथोरनि थियेटार मावबादाया थांनाय सानखालि जोबनानै थांबाय। बे मावबादाया बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय थांनाय 6 जुलाइनिफ्राय 20 जुलाइसिम खुंजादोंमोन आरो बियो मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों थांनाय सानखालि जोबनानै थांबाय। बे 15 साननि थाखाय खुंजानाय मावबादायाव फरायसाफोरखौ थियेटारनि गुबुन गुबुन बाहागो जेरै फाव खालामनाय, फिजिकेल एक्सप्रेसन, योगा, क्राफ्ट, कस्ट्यूम डिजाइन, स्क्रिप्ट एनालाइसिस आरो थुनफावथाय दिन्थिनाय बायदिनि सायाव फोरोंथाय होदों। बे गोलोम बोथोरनि थियेटार मावबादायाव जात्रासि एक्टिं स्टुडिय'नि बिथोनगिरि जोहोलाव दैमालु एकाडेमि फरायसालिनि गोरायुं अमल बसुमतारी, आफादगिरि देरहासार बसुमतारी आरो एनएसडिनि फोरोंथाय मोननाय थियेटार महरगिरि जयन्त बसुमतारीजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादों। दिनै जोङो जोहोलाव दैमालु एकाडेमि कारिगाव हाई स्कुलावहाय जोहोलाव दैमालु एकाडेमि हाई स्कुल आरो जात्रासि एक्टिं स्टुडिय' बेजों मोननैजों लोगो नांनानै जोङो थुनफावथाय मावबादा खुंदों। बे थुनफावथाय मावबादा खुंनाया दिनै थुंगेनाय सान। बे थुंगेनाय सानावहाय दिनै जोंहा बे स्कुलनिनो चेयारमेन सार फैदों आरो प्रिन्सिपाल सार दङ आरो जोंनिनो फोरोंगुरु माखासे दंफैयो आरो बेजों लोगोसे जोंनि बेयाव बाहागो लानाय गासिबो फरायसुला फरायसुलि बिथांमोन। दा जों बिथांमोननियाव माखासे सोंनाय सोंगोन। बिथांमोना नैबे मावबादायावहाय 15 सान ना 20 साननि मावबादा खुंनाय जादों। बे मावबादा खुंनायावहाय मोननै नाटक खालामनाय जादोंमोन। बे मोननै नाटकनि गेजेरजों दा बिथांमोना मा मा सोलोंनो नागिरदों, मा मा सोलोंनो मोनखो आरो बेजों लोगोसे आरो गावसोरनि एक्सपिरियेन्स बेखौ सोंनाय जागोन फरायसाफोरनावबो। आरो गिबियावनो आङो सारनिसिम थांनो नागिरदों। सारखौ जोङो सोंनाय जागोन कि माने बेवहाय ड्रामा फोरोंनाय, थुनफावथाय फोरोंनायनि माखासे आयदाफोरखौ बोसोरथाम बोसोरब्रैनिफ्रायनो लागासिनो दङ। दा सारा मा साननानै मानि थाखाय बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो? थांनाय बोसोरथाम बोसोरब्रै सिगांनिफ्रायनो बे गरम बन्दनि समाव ड्रामा वर्कशप बे हाबाफारिखौ लाबोफानाय जादों। मानो होनना बुङोब्ला फरायसाफोरा थाखोनि फराफारिजों लोगोसे को-कारिकुलार बिथिङावबो जाहाथे गावसिनि स्किलखौहाय बानायनानै लानो हायो बेखौ नोजोर बोनानै लोगोसे फारफ्रोमबो बिथिङाव जाहाथे साफ्रोम फरायसाफ्रा आखा-फाखा जानो हायो बेखौ नोजोर बोनानै बे ड्रामा वर्कशपखौ लानाय जायो। बेजों लोगोसे गरम बन्दनि समाव जिहेतु फरायसालिया दानसे दाननाङै गोलाव सम बन्द थायो, बे समावबो जाहाथे फरायसाफ्रा बेस्थता थानो हायो, लोगोसे बेजों लोगोसे गोनांथि जानाय माखासे सोलों हाबाफारिफोरखौ सोलोंनो हायो, बेखौ नोजोर बोनानैनो बे ड्रामा वर्कशपखौ लाबोबाय थानाय जादों। आरो उननि समावबो बेबायदिनो सामार केम्प, बे सामार केम्पखौ खालामलांबाय थानाय जादों। गिबियावनो आङो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गासै सारमोननिसिम सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरो आरो जोंखौनो 6 थारिख आंनि गोरबो गोसोनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। नैबे देग्लायनि 2026 सामार भेकेसन जोहोलाव दैमालु एकाडेमियाव मोनसे ड्रामा वर्कशप लानाय जायो। मावबादायावनो थुंगेबाय आरो जों गावजों गाव सोंलायलायनाय बे हाबाफारियाबो जोब्बाय, नाटकआवबो दिन्थिखांबाय। थिग बेबायदिनो जोङो फैगोन बोसोरावबो बे जेरै जोहोलाव दैमालु एकाडेमियावहाय लेंहरबावगोन होननानै जोंखौ खोथा होदों। जोङो बेबायदिनो जात्रासि एक्टिं स्टुडिय' आरो जोहोलाव दैमालु एकाडेमि स्कुल मोननैजों ज' जानानै जेसेबां हायो एसेबां जोङो नाजाबाय थागोन। उनफोराव आरो जोङो स्कुलनि अनगायैबो बाहेरायावनो सिबाजानि जोङो आरो गोबां मावबादा खुंफैनो हागौ, बेखौ बुंनानै जोङो बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।